Hey everyone, welcome to the channel. दिनै जोंहा gosaigao आलासि फैगासिनो दङ। ओमफ्राय आङो vlogखौ दा सानजौफुनिफ्राय स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय जोंहानि बिबोनांमोनबो थांनोना दंहैखायोमोन ना बिसोरखौ दोननो फैनाय बाजैनो फैगोन आब'मोनहाबो आंनि आब' माने बाजैसो ओमफ्राय आं आब' होनो नालाय आब'आनो बुंखायो जोंहा थेख्लानि बिब' आरोना बेयाव gosaigao हाबा जाहैदों बिसोर फैगोन आरोना दिनै गोबावथार जाबायमोन फैया ओमफ्राय आं बेखौनो दिनै भिडिअ देखायगोन आरोना आब'मोनखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं दायो सानजौफुनि ओंखाम संगासिनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै अमानि बिबुयाव नायदों आङो नैबे मोनसिगोन एसे नांबावगौ दै होआ बिदिनो माबानोसै बिबुआव दै होखाया खोमा मिथिया आङो ओमफ्राय संगासिनो आब'मोना दायो 4:30 5:00सो सफैगोन खोमा बेखायनो जों सानजौफुनिखौ जाग्रोनोसै ओमफ्राय बिसोरनि थाखाय अमा बेदर फोरानना दोनदो फोरानदो माने दानिसो लाबोदों नालाय रानगोन ना राना मिथिया जायखिजाया फोरानना दोनथ'दो दा ओमफ्राय बिसोरनि थाखाय दा मोनायाव संखानोसै ओमफ्राय दा संथ'वा जों जाग्रोनोसै आरोना लोगोफोर आं बेदर एवनो नागिरदों दा दालिया मोनबाय ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय आं दा बेदरखौ एवबानो जासिगोन ओमफ्राय आं दा एवनोसै सारा जानबाय बेयाव नैबे बेदरा दाउ बेदर आथिङा थेख्ला आथिंखौ सावना जागोन नामा आथिंखौ सावना जागोन ना होफानांगौ पियासानो जि फिसा फिसाखा नै बेखौ हाना लानि बेदरा मोनबाय बेनिफ्राय नैबेयाव टमेट' एवगासिनो थङा जोंब्ला माथो बे जाहैबाय अमा बेदर तामान टेस्टि जाखाबाय जों दायो ओंखाम जाखांबाय नै जोंहानि आब'आ आलासिया बेनो ओमफ्राय आब'आ नोंसोरनि गामिखौ खिन्थाना होदो दे जों गामिया माबा जारागुरिबो होनो ओमफ्राय लिरनायाव 1 नं बाजुगाव बे gosaigao खाथि जायो gosaigao gosaigao मोनग्रोयोना gosaigao मोनो gosaigao-निफ्राय गारि गंसे गाखोलांनांगौ जारागुरियाव ओंखारनांगौ ओमफ्राय बाजुगाव आरो 1 नं बाजुगाव थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै बाय बाय